जाहोबाय हाथाइखौ नुजानांगौ दै नोंथाङाबा हाथाइ नुजाबा मिनिनाय नुयो बागुरुम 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 फैबायना आदसा Hey, kenapa ya kaca? Kenapa ya? Bagurum, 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 दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद खौसेयै बे काजलगावनि एबसु अफिसनि अडिट'रियामाव मोनसे बागुरुम्बानि सायाव मावबादा जादों आरो बेवहाय बिसेसके बाहागो लादों जे दुलाराय बर' हारिमु आफादजों थिसनजानाय बा सायख'जानाय रोंगौसा आरो बिथांमोननि बोसोनगिरि आरो बिथांमोननि चिफ इन्सट्राक्टरनिफ्राय लानानै गासै इन्सट्राक्टरफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों मानोना बे बर'नि मोनसे मुंदांखा मोसानाय आरो बे मोसानायखौ लानानै जोङो दिनै बर' हारिनि गेजेराव जोङो गोबां माने फोरोंबावनांगौ दं बेखौ जोङो दिनै मोनदांनायजों आरो बेखौ गुवारै बांसिनै बावहाय जाहाथे जोंनि रोंगौसाफोरखौ लानानै आरो रोंगौसाफ्रा जाहाथे गोबां जायगायावनो बा गोबां ओनसोलावनो आसाम नाङैनो जाहाथे जोङो बेखौ साबसिननिफ्राय हामसिन प्रसार खालामनो हायो बे सोमोन्दैहाय दिनै बेवहाय सानथामनि हाबाफारिजों बेवहाय मोनसे बागुरुम्बानिनो एक्सक्लुसिभ बागुरुम्बाखौ लानानै बेवहाय मोनसे रोंगौसाफोरनि फोरोंथाय बादा बेवहाय जादों।